नोंसोर सन्देह। बेखौ माने हिंसाजोंनो बे मोनैखाय आरो बे हयथ' बेथ' फैसा होयो, जों बेखौबो मिथिखागौ। नोंसोर सन्देह। बेखौ माने हिंसाजोंनो बे फैसा मोनैखाय आरो बे हयथ' बेथ' फैसा होयो, जों बेखौबो मिथिखागौ। कन्टेक्ट लानानै 24 घन्टा बे फैसा होआलाबा थाखाखै, फैसाखौ होयो। बेनिफ्राय आरो बेखौथ' बिसोर बेबादिनो खालायबाय थाखायो आरो बिसोर कन्टेक्ट जाग्राजोब। ओमफ्राय गावसिनि पार्टियानो बे फैसा मोनैयाव बिसोर एक्सट्रा फैनानै बेखौ मावथारदों होननानै आंहा दाय दंखायो, एखे सन्देह'खाथार। नङाबा मानो सानैल' मानो फैदों दहाय? मानो गावसिनि मानसिया मानो सानैल' फैदों ना? मानो खिथाना लानांगौ सानैल'नो होनब्ला माबोरै सानैल' फैगोन? होमबा गावसोरबो मिथिखागौ। आं नङालै होनना बुंबाय सासेया, बेबो सिखावखासोमोन। बेखौथ' जों होनखायो लेंखन, बेथ' दहायनो गावनो गिलाबायदोंसो, आं नङा, आं नङा। बिदिथ' होननानैथ' जाया, गावबो थिनहरफानायखा। रेन्जारनि बिरना पारमिसन फैग्रा बिसोरनो थाखा जाग्रा बिसोर। ओमफ्राय खारखुमा खारखुमा फैनानै बिसोर कन्टेक्ट लाग्रा मानसिखा। ओमफ्राय बे मा नाम? बे लेंखन होनो बेखौ। ओमफ्राय गावग्राया? गावग्राया थरुनि, थरुन होनो, थरुन नार्जारि, दिग्लिनि बर'खा बेयो। आरो बिनि बिफायाथ' मै गावग्रा फलान, मैदेर हाथाय गावग्रा फलान, मोसा बिगुर फुग्राबो बेनो। होमब्ला बेखौ मानो हमाखै? बे गथ'आ मालायखौ माबोरै नायजोर नायजोर हिंसा हिसाबै गावथारखो बेखौ, अहिंसा हिसाबै गावथारबाय बे। जौ लोंनायाथ' ओरैसै। एखे जिर' रेन्जनिफ्राय गावथारदों। अके, डाइरेक्टलि बे एखे नायजोर नायजोर गावखारदों आरो खारनोबो हानायनि राहा गैखाया। बे साइकेलावहाय बहा खारनो हानो? मेंना फैखायो। जोंबो खामानि मावग्रा, जोंबो मिथिगौ खामानि मावब्ला माबायदि मेङो। जोङो हालौनाय बायदिसिनानो जोङो बिराद मेंबावो। बिदिब्ला बे गावग्रा सानैल'मोन नामा फैनानै? सानैल'मोन होननानै एसे बुंथिदों बियो। हयथ' दंखायो बिसोरबो साइडफ्राव। औ, सानैल' होननानै लादों, आं फैयाखै होननानै बुंदों। बिदिब्ला फरेस्टआनो हाग्राखौ धंस' खालामजोब्बाय थाखा जाय जाय। बे हाग्राया 13 नम्बर, 14 नम्बर होन, 7 नम्बर होन, बिसोरनो एम्पर्ट खालायजोबदों। आरो जोंबो गामिनि हिसाबै सि ट्रेक्टराव गाखोनानै दंफांखौ जों हाजिरा हिसाबै जों मावहैदों। रायजो राजाखौ लानानै बिसोरो हायदों। बेयाव पाब्लिकआ रागा जोंनानै नोंसोर हायोब्ला जोंबो नै एसे मावदों। बेयावनो धंस जाबाय बे झारबारि हाग्राया। नङाबा 1 नम्बर दिनैसिमबो बे हाग्राया बायामोन। मा नाम आदाना? हा? मा नाम? आंना कर्मकान्त ब्रह्म। गावबुरा? आं आगोलाव गावबुरा, दाखालिसो नैबे गोदान गावबुरा सिखारबाय। जों बोसोरबा बोसोरबा लानानै आं बोसोरबायाव सलायना थांबाय। दा आं थाथ'बाय आरो बे नैबे। मा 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 जा लुबैगोन दा? मा जास्टिस, मा दाबि खालामगोन? जोङो बे न'खरनि मानसिखौथ' एखे जेरैब्लाबो नायनांगौ अनजिमाया थैजासेयाव बे। आरो बे गथ'खौथ' जों नांथारगौमोन, बे गावग्राखौ नांथारगौमोन। बेनि साख्रियाथ' बायनांगौमोन, साख्रिया नंखाया बायदिसोमोन आङो थुरिनि। आरो बेथ' रेन्जारजोंथ' बिदि लोब्बाब लाया लाबानो फैग्रा मानसि। एनजिअनिसो नानसै नामा? इन्जुनिसो जागोन बिसोरसो दाबो जादों। फरेस्टआ बाराद्राय इमान सिरियास मावाखै आंनि हिसाबाव। फरेस्टआ बांद्राय दै लोंनो सासेनि उनाव सासे जायो, बे जायो। सिखाबोथ' देन्जारखासो। सोर बेलाय? मा नाम? गासिबो दंफां बजोबो। मा नाम? सिखानि नामखौथ' आं मोजां मिथिजोबा। गावग्रायालाय सोर, मा नाम? गावग्रा नामखौ थुरन होनो। फरेस्टनि मानसि नामा बेलाय? फरेस्टनि मानसि। माबासो, टुरिजिमसो। एनजिअ नामा? एनजिअ गोदोनिफ्रायनो टेक्स जाखायो। बेसेबां लायो मोनसे साइकेलाव? साइकेल गंसेयाव बिसोरो 300 गाहाम जायो, 500 गाहाम जायो। बिसोर टेक्स जायाबा बे हाग्रायाव बाया। दा बिसोर टेक्स जानायनि थानायावनो दा बेबायदि हाग्रा बायलांनो हमदों। साइकेलजों नारबोनायनिफ्राय लायो? लायो औ, साइकेल थेला गासिबो बिसोर टेक्स लाजोबो। दा मा मा दाबि खालामगोन? दा रायजोआथ' बेनि थाखाय न्याय नांगौ। गावरावथ' नोङो आयेननि बायदि साजा होनांगोन ना। न'खराव सोर सोर दं जाय हाखौ जादों? दा बिसि फिसा दङ, बिदा फंबाय दङ। बेसेबां? बिसोर साइकेल गंसेयाव 300, 400, 500 जायो। बिसोर दंफां गंसेयाव 1000 लायो। बिदिबा मानो गावथारखो एमाउन्टफोरखौ? होमबा मानो गावखौ बिसोरो गावसोर गुसु जानो, गावसोर थाखा जानो मानो गावखौ बिसोर सालाफ्रा मा हिसाबै गावनो हागौ? बिसोर फरेस्टनि मानसिया थारमानि बिनि जिउखौ मानो फोजोबनो मोनखो बिसोर थाखा जानानै? थारमानि बिसोर नैबे बिमायाव जौ लोंनानै लाखायो, सामफ्रामबो जौजोंखा, जौ बेदर जानोसै, मानसिखौसो हमसै, बुनोसै, गावथों। होमबा मा लाब जाखो बिसोर? जेलावबोथ' हरनो हायोमोन हमनानै। जेरावथ' हमनो हायोमोनबा। आथिं गावबायमोन होमबाबो जागौमोन, आथिं गावखायाखै, डाइरेक्ट खर' माथा गावबाय बिसोरो। खाथिनिफ्राय गावदों ना? खाथिनिफ्राय गावथारदों ना? खाथियावनो गावखादों, उन्दु फैना गावदों, मेलेम थेलेम गजोबखानाय खलथा खलथि। मा नाम बे गावग्राया, मा नाम? गावग्राया थुरुननो, थुरुन बा दिग्लिनि, बिनि बिफायाबो मै अमा आजां गाजां सिखारि खालामग्राखा। मा दाबि खालामगोन दा? मा नांगौ? उन्दै फरायनायनि थाखायबो नांगौ आरो गाव रायजो जानायनि थाखायबो थांनानै थाजासे सुबिदा नांगौ। आरो बे हरथारनांगोन, जेरैबाबो नांगौ जोंनो राहा।